खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों YBY एपखौ लानानै मोनसे बिग ब्रेकिं आपडेट आरो बे समाव नोंथांमोना मिथिगौ थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो रायजोआव YBY नि थाखाय बा YBY नि फैसाखौ उइथड्र खालामनो हायैनि थाखाय रायजोआव गोबां एबा रायजोनि गोबां जिल्लाफोराव गोबां सुबुंफ्रा 6000 रां होनानै एबा जइन जानायनि उनाव जा रां दोनथुमनाय आरो बे रां दोनथुमनायखौ दिहुननो हायै जानाय थासारियाव गोबां दावराव दावसि सोमजिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों आरो बेखौ नोजोर होनानैनो बे YBY नि जा ट्रेडिंखौ नोजोर होनानै रायजो पुलिसनिफ्राय मोनसे गोख्रों थांखि लानाय जादों आरो बे थांखियानो जाबाय YBY एपनि सायाव जा YBY खौ जाय बिथांमोना एबा जाय दुथां सुबुंफोरा रायजो राजाखौ थगायना रां लुथिनो लाख रां लुथिनो थाखाय थांखि लादोंमोन बेफोरबायदि सुबुंफोरनि थाखाय रायजो पुलिसनिफ्राय केस रेजिस्टार खालामनाय जाबाय आरो जाय सुबुंफोरा YBY एप्सखौ लानानै प्रमोशन खालामदोंमोन प्रमोशननि बाथ्रा बुंदोंमोन लोगोसे गिदिर मिटिं हलफोराव माखासे रायजो राजाफोरखौ थुबुर खालामनानै रां मोननायनि मोनसे आसा होदोंमोन बे आसा होग्रा सुबुंफोरनि सायावबो गोख्रों नोजोर होनाय जासिगोन होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय बे पुलिस बिफाननिफ्राय बे समाव मोनथिना मोननाय जादों बे समाव मोनसे बिग ब्रेकिं आपडेट रायजोनि गोबां सुबुंफोरा YBY नि मुङाव रां खामायनायनि मुङाव माखासे दुथां सुबुंफोरनि YBY खौ जाय बिथांमोना ट्रेडिं खालामदोंमोन बे ट्रेडिं खालामनायनि सायाव मोनसे गोख्रों थांखि लादों आरो बे मिथिनाय बायदिब्ला बे समाव रायजोनि आसाम रायजोनि जोंनि गहपुरनिफ्राय गिबि खेब जागायदोंमोन YBY आ जोंनि रायजोआव आसाम रायजोआव गहपुरनिफ्राय बे YBY आ जागायदोंमोन होनना बुंदों गुबुन रायजोआव जेरैबायदि जादोंमोन नाथाय जोंनि आसाम रायजोआव जोंनि रायजोआव गहपुरनिफ्राय बेबायदि गोसारदोंमोन होननानै माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों आरो बेखौ नोजोर होनानै दायो आसाम पुलिसनिफ्राय सं दानगासिनो दं बे YBY खौ सोर दुथां सुबुङा बेबायदि प्रमोशन खालामनानै रोजा सुबुंनि लाख रांखौ दुथांफ्रा जाख्ल'नानै खारदों बेनि सायाव गोख्रों नोजोर होनाय जासिगोन होननानै बे समाव सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों लोगोसे जाय बिथांमोना YBY ट्रेडिंनि सायाव प्रमोशन खालामदोंमोन बे प्रमोशन खालामनायफोरनि सायावबो नोजोर लाखिनाय जागोन होननानै सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बे समाव फिन फोरमायबावोदि गोबां सुबुंफोरा KYC नि मुङाव 6000 रां होनानै आपडेट खालामहोना लाख रां लुथिना लांदों YBY एपनि गेजेरजों आरो बेखौ नोजोर होनानै रायजो पुलिसनिफ्राय गोख्रों थांखि लानाय जासिगोन एबा थांखि लानाय जाबाय KYC नि मुङाव 6000 रां फिन आरोबाव जयनिं खालामफिननायनि थाखाय नटिफिकेसन ओंखारदोंमोन बे नटिफिकेसनखौ लानानै YBY ट्रेडिं एपनि बेरेखायै आसाम पुलिस बिफाना केस रेजिस्टार खालामबाय होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों आरो बे YBY नि गेजेरजोंनो लाख रांखौ लुथिना लांनायनि बे समाव सोराङाव सफैदों आरो बे YBY खौ जोंनि आसाम रायजोआव गहपुरनिफ्राय गिबि जागायदोंमोन होननानै बे समाव मोनथिना मोननाय जादों सरासनस्रा सुबुंफोरनिफ्राय YBY आ लाख रां लुथिनायनि थाखाय YBY ट्रेडिं एपनि बेरेखायै आसाम पुलिसआ बे समाव केस रेजिस्टार खालामनाय जाबाय होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों लोगोसे आरो गोबां सुबुंफ्रा बेजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौबो थाबैनो हमनाय जागोन होननानै बे समाव माखासे सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों बेखायनो सांग्रां जा जाय बिथांमोना YBY एपखौ लानानै प्रमोशन खालामदोंमोन बिथांमोननि सायावबो नोजोर लाखिनाय जागोन होनना मिथिना मोननाय जादों लोगोसे CID साइबार सेलआबो बे YBY एपनि एबा YBY ट्रेडिंनि सायाव मोनसे गसर थेंबाय केस रेजिस्टार खालामबाय होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों आरो थाबैनो बे YBY ट्रेडिं खालामनायनि सायाव जाय दुथां सुबुंफ्रा रायजो राजाखौ मोनसे आसा होनानै कौटि रां लुथिना लाना थांदों बेफोरबायदि दुथां सुबुंफोरनि सायाव थाबैनो नायबिजिरनाय जासिगोन होननानै बे समाव मिथिना मोननाय जादों
What are you doing?